मैया बेवहायनो खाबोनांसिगोनलै लोगोफोर बेवहायनो खाबोनांसिगोन मान गामि फुराना जायगायावहायलाय मान थाबाय थाबावनो बेवहायनो दै अर फुरा ओमफ्राय थाखा फैसाफ्राबो बेवहाय खाबोलासो सफैगोन जों फुराना गामियावहाय थायोबाथ' गासिबो माने थाखा थांनायनि माने लामा दखान साहा लोंनांगौ जायो लादु जानो लुबैयो गारि मटर गाखोनो लुबैयो बेवहायनो माने स्रि हिन्जाव लाना थाफैनांनायसै आरोखि फुरानाखौहाय ओरैहाय फुराना हिन्जावखौ न'आव गारबोनायसै ओमफ्राय ओरैहाय गदाय लानानै थाफैनायसै बेबायदि खालामनांसिगोन आरोखि बेलाय नै ओरैबायदि मोजां ओरैबायदि माने ओरैहाय स्रि साइलेन्ट बांखा आरोखि बेलाय दानि जुगावहाय माने हिन्जावखौ सासेल' लायोब्ला खामानि गैया सानै गाहाम साथाम गाहाम लानांगौ साब्रै गाहाम माने मुस्लिमफोर बायदि आरोखि होमबासो माने खामानि होसै ना माबोरै लोगोफोर गाज्रि मोनदोंब्ला उनावहाय कमेन्ट खालामबानो जाबाय बेलाय नै ओरैनोसो बुंदोंलै लोगोफोर मालाबाबो बर'आ सानै साथाम लानो हाया माने गाइडलाइननि माखासे नेमखान्थिफोरखौ बारनाय जायो आरो माने इसोरानो मानसि माहारिनो गाइडलाइनखौ होखादों माने जुलि खालामनो थाखाय सासेल' सिंगोल बेबायदि मोननो हायो आरो बिनि बादगा मावोब्ला इसोरनि बिरुद्दि आरो मानसिनिबो मोनसे बिरुद्दि जायो आरो ना लोगोफोर बेनोसै नै नायदो ओरै सोमखोर ओरैहाय मा होनो आइ नदि आइ रिभार जाहैबाय आरोखि ओरैहाय ओरै सानजाजों फाथाबारि आरो नायदो नै लोगोफोर बेसेबां साइलेन्ट ओरैबायदि मोजां दासिमबो माने साथाम जायाखै साथानो एसे नांबावगौ आरोखि टाइमा बेबायदि बे मोसौखौनो बोथोरा सोलायबाय मुगाया दिन्थिबाय गोसो सोलायनायनि गोसो फिनफिननायनि
फोजाबावगोन सोर बासायबावगोन सोर नोंखौ नोंसोर नुबाय हाब माथो बेफोरबायदि जालायखाबाय फोजाबावगोन सोर बासायबावगोन सोर नोंखौ गावनो सोलायाब्ला गावनो बेरायनि बेसे गोबाव थाबावनो हाबाव गेलेनानै बे संसाराव बेसे गोबाव थाबावनो हाबाव गेलेनानै